sini press media na hambai tei जों तिनी खबर साइमागै आंनि निजेबो आनो अजागानि सिनि लिडार्स खबर खायो खाजे ते आं निजेबो साकबाय थां ससियेल मीडिया गावमा यूट्यूब चैनल लगो न्यूज चैनल लगो नुखा सिनि बुखुगजुग रूपसरी जमातिया तेबोनि बुसाजुग जासुदारानि जमातिया पतसराय खुसि 13 years old बुरै बरफनि जे नम हाइके जे खारियाव संसा बेलाइके ब्रुटेली बरफ बुथार जाखा जों साइमानो दैया पफं जाखे गथैखोनोनि नमाखा बुमा नमाखा 1 तारिखनि खर 2 तारिखआव के बुसाजों हायनो हाय माफिका मनि बुसाइसिनो गान्दारना ताव बासाइ दङ बखरकसा नताबो चक चक बुसाइ नगो साइजों मरक दंजाव बोहै बुसा कमामानि यागुलो बेलाइखोनो बहायफानो बुखाक्राखे तिनि बासाइ दङ बेलाइखो मनो बहामबाय मारो याफागो ते खरक सब साबो दङ जों साइमानो बो बहायनो जेलो सबजा ओंखे याव हाय खारियाव मा संसा सिनि तीन गरिया कामिगो बेलाइखोनो खाका मायाव मा हाय इन्सिडेन्ट्स घटना थांखा अमा हायके फिचर तां थों हायसि काइतनि थानि जों सुरिगो बेलाइखोनो मोजांलिया हाय हायसि खरकसा निजेनि बोहै बुसानो तैया पफं जाखो थैमा खाके बाहाय मा तंना अमा सागो खिखलायनाय खेंखे जों जतनो साइमागो साग मकरगो इफाय हायसि ओंखे अमा हाय घटना रक बेलाइखोनो साया जारा मनो अमा हायके घटनाबो जरिद दंनाय अमा तो जों साइमाखा जतनो जे बुथार जाखा नगनि कमामानि 22 तारिखआव बो मिसिं डायरी अम्पि थानागो बय मिसिं डायरी खाइखा बनि परे रुतुकते मालिया बनि परे के 1-2 तारिखआव खनो डेड बॉडी सिनि दमबुर दैमागो कफं साजाखे माखा ओंखे बनि परे हायनि हाय एफआईआर कपिंग फिखे मियाफ्रो 3 तारिखआव बसाजनो मियाफ्रो 3 तारिखआव पोस्टमार्टम नि रिपोर्ट बस डेड बॉडी रो मियाफ्रो माइ फिफि हायनि हाय बसाजनो बो बनि डेड बॉडी न हायनि हाय मा सबाय जाखिलांखा बेलाइखोनो खारियाव मा संसा ओंखे अम हाय घटना दैतांथों जारा और अम हाय घटनाखौ जरित दंनाय दायित्वनो बनो जोंनि पुलिस डिपार्टमेंट दं पुलिस प्रशासन दं बरफनि सामंनो दायित्वनो खायथों आं जोंनि मेडियानि बिसिंति बिबरनो खयगो जे मासाक जरातै अम हाय कालप्रिट न उ हासाकागो दंगानि उसिदिया जे बरक और जागा खायनाय जे गो उ संसार दंगानि बरक जुइगो बरक या बरकनो लगे लगेनो पुलिस दायित्व नायतुकारि थों बनि परे इमिडिएटली न बरनि शास्ति बाहायनाय जत जों साइमागो जत नाय हायसि फासि अर्डर बनो जेखफानो फासि अर्डर मा खायनाय अम हायनो सिनि तरफ थेके आनी ऑन बिहाफ ऑफ एमपी नगर असेंबली नि खरक सांग एमलेंगैबो आं सागामुसुगो आंबो चाइतकनाय बोसोरते हेल्प खाइमा बरनि फेमिलि नो बरो ताबक बेलाइखे सुगिया जरां दंगो जों जे मानसा सिनि और 3 गरिनि ताखौ बुखुराव उ सोसाइटिनि चौकदिरि दंनाय अखरा दंनाय रावबो बरनि गानारा बासा फाइजाक उ गामिनि जत फाइबासा फाइजाक सिनि लिडार्स जबर फाइबासा फाइजाक देबसि दंगरो सिनि गकल दंगो सिनि चौकबाई दंगो सिनि चेयरमैन दंगो सेशन दादरम दंगो दाललित्रक दंगो बमा तो निक्लगो हेमेन्द्र दंगो अनि निक्लगो तैबो दंगरो बीरबल फाइसो फाइजाक सिनि कमांमा लिडार्स दंगो बरबो फाइगै बरनि जे अम हाय बिपद जरागो बरबो फाइगै गानारा बासा फाइका बरनो बहामबाय लास्टलि आं ककिसा सामुसुगो अम हायके हासाकागो सिन त्रिपुरा राज्य अम हाय घटना किन्तु अम फार्स्ट टाइम या गोबां मा अम हाय इन्सिडेंट अम हाय बोरै बोसा बोरै रगनो हक लांजाक फानो कोनो एकटा सले बोले कौ सले फानो बरनो लां थांगै गोबां मा बरनो यूज खाइगै रमफ्रे सफ्रे खाइगै बुथारै खिबिजाक जों अम हाय घटना तिनि फार्स्ट टाइम या अम बेलाइखेनो निन्दनीय घटना आनी एसेम्बली अफ लाइजाक आंबो जे अम हाय नेक्स्ट टाइम तां थों आबो आसा खायो मुतायनि थानिबो अम हाय जदिं तंखाके जों स्टेप नानाय इमिडिएटली जों कायसा प्रोटेस्ट रैली बो खायनाय जोंनि